Hello guys, welcome to my new video. Ini moनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लालायबाय लोगोफोर। ओमफ्राय जोङो हलि मेलायाव बेरायनानै दायो न' मोनफैबाय आरोना। एसे हलियाव मा होनो मेलायाव थांदोंमोन आरोना खुलुमबाय आरोना एसे बेरायहैबाय लोगोफोर। थ' एसे भिडिअ खालामनाय जाबाय लोगोफोर। इनिफ्राय भिडिअआ माबायदि जाखो लोगोफोर मिथिला आरोना। मानो होनोबा जोङो एसे मोनाद्रायदों आरोना थांनाया। एसे मोनाद्रायदों आरोना एसे सान मोनबा एसे क्लियारैनो नुगौमोन। ओरैबायदि मानसि जादों आरोना लोगोफोर अयथासार मानसि जादों आरो एबार एसे देरसिन जादों आरोना बेंटल गेटआव आरोना ओरैबायदि भिर जादों एबारहाय। ओमफ्रायो टेबोलाव एसे मेलायाव आरोना बेरायना फैबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय माबायदि जाखो भिडिअआ मिथिला आरोना। थ' भिडिअखौ नायलांदो लोगोफोर जोबजासिम नायनानै होदो आरोना। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो। ओमफ्राय सोरबाफोर आंनि भिडिअआव फैनाय दङब्ला आरोना गोदान फैनाय दङब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो लोगोफोर। नर्मेल भिडिअखौथ' बांसिनानो नायखाया आरोना लोगोफोर। भिडिअफ्राथ' भिउआनो थांखायानोसै आरोना। ओमफ्राय जायफोरनिया मालाय भाइरेल जायो बिसोरनासो लोगोफोर टेबोलाव फैदोंमोन आरोना बेंटल गेटनियाव ओरैबायदि भिर आरोना। नायबाय आरोना लोगोफोर नै भिडिअ नायगौ खायसेनो थिनखादोंमोन खाथि खाथियाव थानाय मानसिफोरखौ आरोना लोगोफोर ओमफ्राय रावबो खोमालाया। मबेला गोरावखा ओरैबा बोखानो हाया बै गोजाया मेंगुलायबाय। औ नैबे हमथाग्रायानो गैया। थांबाय आरोना लोगोफोर गेटखै थांबाय आरोना। ओमफ्राय नै लोगोफोर थांबाय आरोना गेट बारलांबाय। बेनिफ्राय नै जोङो बेयावनो दं आरोना जायगायाव। ओमफ्राय नै मोनाबाय
ना नै माबायदि नुखो ओमफ्राय नै फिसालाया इखौसो लाबाय नै ना 让人背着牛皮看看。不要， ओइ बे गथ'फ्रा गथ'फोरनि गेलेग्रा लाबोलायदोंमोन 不要，啊不要，不要很多。外面 गावसिनि जायगायाव 为什么？ बिराद मानसि जादों आरोना लोगोफोर लोब-लोब-लोबना एबार बांसिन जादों आरोना मानसिफ्रा 那记得吗？都记得吗？ फिसालाया गिदोंमोन आरोना बिमा फिसाया अबाव थांखो? 啊？ नों गिदोंमोन जा दखान लाबोदों ने 高了它，高了它，高了。 खायबा गेलेग्रा दंमोन आरोना नोंसोर ओइदि थांनानै फैबाय नामा गाबज्रिबाय थायो बाबा नै ओइ एबाराय गेलेगासिनो दं ओइखै बेखौ नायना आंनि बेखौ नायना बेखौ नायदो नायदो नुबाय आङो नुबाय बाबा नै मानसिफ्रा नांगोन नांगोन भगबानाथ' थांबाय मानसिफ्रा दाबो दं आंबो नायनो भगबाना थांबाय मानसिफ्रा दाबो ओरैबायदि थिराव दं आरो गोजौआव थांबाय मालाय सोंगासिनो आरोना फिसालाया हलियाव एसे थांना फैबाय आरोना लोगोफोर हलि मेलायाव एसे मा होनो खुलुमना फैबाय बेनिफ्राय मा होनो जों एसे मोनालांद्रायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय अब्लाबो भिडिअ खालामनाय जाबाय आङो माबायदि जाखो मिथिला आरोना लोगोफोर भिडिअआ माने खोमसियाव खेबनाय जाबाय नालाय एसे सानाव मोनहैनायमोनबा क्लियार नुगौमोन आरोना बेनिफ्राय फार्स्ट टाइम आरोना नुफेराखैमोन बेबायदिखौ दिनै एबारसो नायफेरबाय आरोना नायफेराखैमोन आरो आङो बेनिफ्राय एबारसो नायफेरबाय आरोना थ' एसे भिडिअ खालामदों आरोना लोगोफोर बाय बाय गासैनिसिमबो हेपि हलि लोगोफोर